बर' माहारिनि गेजेराव गोदानै दानाय माखासे माने आफादफोरानो दिनै थांनानै थानो हायाखै। आफाद माने समाजारि आफादखौ होननानै बुंनाय जादों आङो, राजखान्थि आफादखौ होननाय जायाखै। जुदि समाजारि आफादानो जोंनि जायगायाव जुदि थांनानै थानो हायाखैबा आरो राजखान्थि आफाद गोदानै दानायाथ' माबायदि जागोन आं बुजिस'वाखै। नाथाय बेथ' गावबा गावनिसो बाथ्रा नङा होमबा, गावबा गावनि बाथ्रा। दा बिनि बेलायाव आं बुङाखै जे बिथांमोना दानो मोना होननानै। दा बिनि सिगां दानायनि सिगां खनसे बिजिरग्रोनाया खनसे नायग्रोनाया मोजां होननानै आं सानो आरो। गोदान आफाद दानायनिफ्राय आं सानो जेबो खहा जानाय नङा। मानो होनोबाथाय जोंनियाव गोजाम आफादानो दं, जेरैहाय BPF दं नङा होमबा, जेरैहाय कंग्रेस दं, जेरैहाय रायजल दल, बेफोरबायदि माखासे माने नेसनेल लेभेलनि जिखिनि राजखान्थि आफादफोर नङा होमबा, बे राजखान्थि आफादानो जोंखौ UPPLखौ जेबो खहा खालामनो हायाखै। बिदियाव खालि जोंनि ओनसोलनिल' दानो नागिरनाय माखासे माने राजखान्थि आफादफोरा जोंखौ दि खहा खालामनो हागोन आं बेखौ मालाबाबो साना। बिटिआरल' नङा, जिहेतु भारतआ मोनसे डेम'क्रेसि हादोर, गासै ओनसोलावनो राजखान्थि आफादखौ गोदान गोदान दानो हानायनि जिखिनि खेमथा, बे खेमथाखौ जोंनि संबिजिदा होदो। नाथाय आं बेखौसो बुंनो लुगैदो, जोंनि बर' माहारिनि गेजेराव गोदानै दानाय माखासे माने आफादफोरानो दिनै थांनानै थानो हायाखै। आफाद माने समाजारि आफादखौ होननानै बुंनाय जादों आङो, राजखान्थि आफादखौ होननाय जायाखै। जुदि समाजारि आफादानो जोंनि जायगायाव जुदि थांनानै थानो हायाखैबा आरो राजखान्थि आफाद गोदानै दानायाथ' माबायदि जागोन आं बुजिस'वाखै। नाथाय बेथ' गावबा गावनिसो बाथ्रा नङा होमबा, गावबा गावनि बाथ्रा। दा बिनि बेलायाव आं बुङाखै जे बिथांमोना दानो मोना होननानै। दा बिनि सिगां दानायनि सिगां खनसे बिजिरग्रोनाया, खनसे एसे संबिजिरनाया, एसे नायग्रोनाया मोजां होननानै आं सानो आरो। UPPLआ माबा मोनसे गोहोम गोग्लैगोन नामा, मोनसे जेंना जागोन नामा? जिहेतु गोदान आफाद दानायनिफ्राय आं सानो जेबो खहा जानाय नङा। मानो होनोबाथाय जोंनियाव गोजाम आफादानो दं, जेरैहाय BPF दं नङा होमबा, जेरैहाय कंग्रेस दं, जेरैहाय रायजल दल, माखासे माने नेसनेल लेभेलनि जिखिनि राजखान्थि आफादफोर नङा होमबा, बे राजखान्थि आफादानो जोंखौ UPPLखौ जेबो खहा खालामनो हायाखै। बिदियाव खालि जोंनि ओनसोलनिल' दानो नागिरनाय माखासे माने राजखान्थि आफादफोरा जोंखौ दि खहा खालामनो हागोन आं बेखौ मालाबाबो साना। BTC बिसायख'थिया खाथिनि सायाव खाथिसिन माबायदि प्रिफारेन्सआव दं नोंथांमोनहा? राजखान्थि दोलोनि गुबै थांखि आरो नोजोरानो इलेक्सन गेलेनाय नङा होमबा, आरो बे सेथि खामानियानो जिहेतु जोंनिया इलेक्सन गेलेनायब्ला आरो इलेक्सना जुदि जाफैसिगोनबा बेयाव नोंथांमोना सोंबाबो नोंथांमोना बुङाबाबो जों राजखान्थि आफाद हिसाबै अराय समबो जों 24/7 थागथियारि जानानै दंखायो। आरो बेयो निस्सय मोनफ्रोमबो राजखान्थि आफादफोरनि मोनसे आखु जाखागोन जे अराय समबो रेडि जाना थाखानाया। आं आसा खालामो जोंनि बिटिआर ओनसोलावबो UPPLनि बादै थागथियारिफोरखौ निस्सय गुबुन आफादफोरा जानो हायाखै। ओंखायनो आं गिबियावनो बिथांमोनखौ खावलायखानानैसो दोननो लुबैदों जे बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन राजखान्थि आफादफोरा जोनोम जानायजों लोगोसे बा थाखानाय माखासे आफादफोराबो एसे गोसो होयिआनो मोजां होननानै आं सानो। मानो होनबाथाय दिनै रायजोनि गेजेराव रायजोखौ लानानै माखासे माने खामानि मावनायफोरा नङा होमबा, जोंनि ओनसोलनि जिखिनि जौगायैया 17 बोसोराव जाय बिथांमोना खामानि मावनो हायाखै, दिनै बोसोरब्रैनि गेजेराव मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि ओनसोलाव जों आबुङै मावनो हायाखैबाबो नाथाय बिथाङा 17 बोसोराव जिखिनि मावनो हायाखै बेखौ बोसोरब्रैनि गेजेराव जों मावनो हादों। आरो बेखौ जों प्रमान हहकारे फैगौ मार्च एप्रिल दाननि गेजेराव सरकारि भाबै मोनसे भिजन डकुमेन्ट दिहुननायनि गेजेरजों रायजोफोरनो जों आखाइ गथायनानै होनो नागिरदों। आरो जोंनि ओनसोलाव बेल' मोनसे सरकार जानो हागौ जाय सरकारा गावनि मावनायखौ तुलनामुलक भाबै खालामनाय, रुजुलायनायनि गेजेरजों रायजोनि गेजेराव मोनसे लिरनानै मोनसे तथ्यनि गेजेरजों लिरनानै होनो नागिरदों। ओंखायनो आं सानो रायजो राजा बिथांमोना जाहाथे ससियेल मिडियायाव माखासे बिबांनि बुंनाय राजखान्थि दैदेनगिरिफ्रा गावनि आफादफोरखौ बाख्नायना लानाय बा आं मावदों आं मावाखै बिदिखौ फोथायनायजों लोगोसे मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिहुननानै होनाय जिखिनि बिजाब, जाय बिजाबाव तथ्यजों लोगोसे खारैजों लोगोसे दिहुननानै होनाय जागोन, सरकारि मोनसे एप्रुभ खामानिफोरखौ जों दिहुननानै होनाय जागोन। आं आसा खालामो रायजोआ नैबे लिरनायफोरखौ मोनोबा, बे बिजाबफोरखौ भिजन डकुमेन्ट्सफोरखौ मोनोबा बै 17 बोसोराव जिखिनि खामानि मावदो आरो जों 4 बोसोराव जिखिनि खामानि मावदो बेखौ रुजुलायनायनि उनाव रोखायै बुजि मोनगोन जे हसाके प्रमद बर' बिथाङा बांसिन खामानि मावदो ना हाग्रामा महिलारि बिथाङा बांसिन खामानि मावदो, बेखौ स्पष्ट जागोन होननानै आं सानो आरो।